Hello लोगोफोर, good morning. नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेबसेयाव बरायनानै लांलायबाय सनाफोर। मोजां मोनोबा जोबजासिम लांलाय मा दिन्थिलांनो हायो मा दिन्थिलांनो हाया एसे दिन्थिलांनोसै आङो सनाफोर। थुदो बिदिबा भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर। नै दासो मर्निं न' सुखांबाय आङो सनाफोर। न' फोसाबखांबाय आरो इरिखां न' फोसाबखांनानै दुखांनानै मेगि रुनोसै। मेगि रुनो लादों लोगोफोर। मेगि रुनाया जाबाय आंना। ओमफ्राय लोगोफोर जानोसै। लोगोफोर आंहा दिनैहाय थास' बिबार संसै। दासो लाबोनाय बाजारनिफ्रायनो। थास' बिबार सायनोसै आङो। सायनानै संसै लोगोफोर। थास' बिबारखौनो जानोसै। गरमबाबो जा सान्दुं खानाय दिनै फुंनिफ्रायनो लोगोफोर। थास' बिबार सायनोसै आं। थास' बिबारखौ सायखांबाय आंहा। थास' बिबार संसै। खांख्रिखला फोबाय। थास' बिबार खांख्रिखला गायनो लोगोफोर। ओंखाम संबाय। थास'आ अदाबावसो बन संदों आं थास'आ रुबाय थुलिनोसै आंहा। निरामिस लोगोफोर, निरामिस गोजा। थास' दुब्लिनाय जाबाय लोगोफोर। एबार खामब्रेंगा गोखै होनोसै आं। खामब्रेंगा होनसै। मोनबाय फिथाइया। जाबायहाय। थास' बिबाराबो मोनबाय। थास' बिबार ओंख्रिया मोनबाय लोगोफोर। गासिबो मोनजोब्बाय। खांख्रिखला फ्रायाबो थास' बिबाराबो।